हाय लोगोफोर, आंनि आरो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दा जाबाय तिनथा जादों दा। ओमफ्राय ओंखामाथ' जि उखैबाय, बाबुखौबो लानानै फैबाय। बाबुआ ओंखाम जाखांबायानो, सिंग्रा लाबोदोंमोन, सिंग्राजोंनो जाबाय बाबुआ। ओमफ्राय आं मैयानि बायदि दिनै जाथ'ला। बयलार लाना फैदों आङो आधा केजि, ओमफ्राय बयलारखौनो संखानोसै एखेबारे मोनानिबो साननिबो बेबायदि जासिगोन। सजना लाबोदों 50 थाखा पवा। बयलारखौ बहा आलायना दोनदों आङो, मोस्रोम बाना थाबाय। सैमाया लांगोन होननानै बेयाव आलायना दोनबाय। गामियाव हाबा दङ देवबारे, गिलास 500, वान टाइम गिलास दै लोंग्रा 500 होनो नांगोन। बयलारखौ बयल खालामना लानि एसे। लाव फिसा बायना लाबोदों, बेजोंनो संनि बयलारखौ। दा बयलारा बयल जानायाव लागि लावखौ हाना लानि, लाव फिसा। बयलार बेदरा जि गोबाव गोदौबाय, मोनलायलांबायसो खोमा। आयु गुदुं। सहैनोसै दा। सान्द्रिया गोसोम जाजोब्बाय, जि मेजेम ओंखारदों। हालदै होदोंमोन, गोमो जादों। पापर बानायनि। मा जागोन जासोदो, जेबो गैया जानोबो, पापरखौनो बानायना जानि। ओंखामबो उखैबाय। दिनै टाउनाव साहाबो लोङासै, साहाबो लोंनो सम जायासै। पियास होनाया जाबाय, दा बेदरखौ होनि। गलिबायसो नामा? बहुत गोबाव बयल खालामबाय बेदरखौ। बाबु, पापर बनायदों, पापर। ओंखाम उखैदों, पापरजों नोङो उदैखौ हान्थाना खालामनो नांसिगोन। पापरजोंनो बुजायना दोननो नांसिगोन उदैखौ, जि उखैबाय। पापर हरनि बाबुनो, खिरखि जोंनो हरनोसै, खिरखि जानो हरनोसै। हेल' पाक्र'। एसे खोमसि खोमसि जाबाय, लाइट लानो गोनां जाबाय। बयलार बेदरा जि बरिया फ्राय जाबाय, बेदरनिफ्राय एक्सट्रा थाव ओंखारबाय। लावखौ होनोसै दा। 20 थाखानि लाव बेखिनियानो, थाइसेयावनो 20 थाखा, फिसासोमोन। आं लावसो होनना बुंबाय थादोंना, लाव नङाथ' ना, जोगोनारसो। जोगोनार ओंख्रि, बयलार बेदर। हाइजें रुसुन देनायखौबो होबाय, बेदरावनो होबाय, देखायनाय जायासै। एसे खोबना दोननि। सावबाथाय जागोन नामा? गोथाव जायोथ' सावनायाबो।
बेबायदि अराव पापर सावना जानायासो गेस जाया। दै होनो नांसिगोन खामबायसो। माइरंबो सुखाबाय ओंखामखौबो बहायनोसै माइरं सुबाय। ओंखामबो ओंख्रिबो मोननैबो बहायबाय मोननैबो मोननायावलागि सेख्लाखौ सिबना लानोसै दा हासिब लाबाय। ओंखामा मोनबाय ओंख्रिया एसे जल रानबायानो दा हाइजें रुसुन देनाय आरो गलमरिस देनाय हाइजें रुसुन देनाय एसे दोनदोंमोन बेखौ होनि गलमरिसखौबो होनि उथियानो माथो माबोरैथो होगोन लगाय गथाय होनोसै। गलमरिस होआबा गोथावखौनो मोना बेदरफोरखौ आङो एसे खोबना दोनबावनि। आंनि गलाप बिबार फांसे देखायनि नोंथांमोननो जि मोजां 150 लादोंमोन गोजौ जालांबायमोन ओमफ्राय बेखौ हाना होदों नै बिबारा आरो नै थांनाय बोसोराव गायनायमोन बियो बिबार बारदों आरो नै बे बिबारा बारखांबाथाय बेयाव माने हाना होनांगौ बरिया बेबायदि मा होनो फेंखा ओंखारनानै बेयावनो बारो आरो नै जि बरिया रोदोमदोंना जि बरिया बिबार कुलि लादों बिबारनि कुलि लादों बिबार बारसिगोन जि मोजां जादों 150 लादोंमोन बियो फांसेयाव मेन बिफां बोराया नै बेनोमोन बोराया बेफोरो गथाय हाना होनानै फेंखायनायसो जि बरिया आंथ' जि मोजां मोनो मोनसिगोनानो मोनबायानो बाबा ओंख्रिया लगायना जानो नांगौ बेबायदि दोननोसै ना बे दुन्दिया बिलाइखौ होनि दुन्दिया बिलाइखौ होनि बे बाबुनि आंनि ओंखाम जानोसै बाबु गोथाव जागोनदांलै जाबाय था नायनि र' जाना नायलाय गोथावानो बेदरखौ जालाय बाबा थुख्रासे सोरबाफोर बेदर जानो लुगैदोंबा जानि न'आव फैबानो जाबाय मामाया बिराद गोथाव बेदर बनायो जाबाथाय जाबाय थानो लुगैगोन फैबानो जाबाय सोरबाफोर जानो लुगैदोंबा ओंखामखौ जानोसै जोङो बाबुआ जाबायानो ओमफ्राय दहाय फुंनि 7:30 जानायमोन आङो जि उखैदों बाबुआथ' दहाय सिंग्राजों जादोंना एसे ना आं सानो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय जानांगौ जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलाव जुदि गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बिदिब्ला लोगोफोर लोगो मोनफिननोसै आरो मोनसे गोदान ब्लगाव गोजोननाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय बाबु बाय हो बाय जानाय आखाइजोंनो बाय बाय बाय